दिनै मानिपुरा अर जोंदों मेनलि ट्राइबल्स भार्सेस नन ट्राइबल्सनि गेजेराव बे दावरावा जादों। मोनसे जातिया गुबुन मोनसे जातिनि न' बां सावदों आरो मानसिबो बुथारलायदों। बे एसेग्राब गाज्रि जाथाय जानायखायनो सेंट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय एडिशनेल आर्मी, आसाम राइफल्स, रैपिड एक्शन फोर्स ओमफ्राय CRPF बेयावहाय थिनहरनाय जायो जाहाथे गाज्रि जाथायखौहाय नर्मालाव लाबोफिननो हायो। लोगो लोगोनो रायजो सरकारनिफ्रायबो शुट एट साइड अर्डार्स पास खालामनाय जायो। मानिपुरा माब्रै एथ'राब गाज्रि थासारियाव सफैखो जों बिनि इमिडिएट इन्सिडेन्ट्सफोरखौहाय नायनोसै। इन्सिडेन्टआ जाग्रोयो 27 एप्रिलावहाय। 27 एप्रिलाव मानिपुरनि चिफ मिनिस्टार एन बीरेन सिंहआ मोनसे जिम न' बेखेवनायजों लोगोसे मास गेदारिंबो लानांगौमोन चुराचान्दपुरावहाय। नाथाय 26 एप्रिलावनो बे जिम न'खौहाय सावनां होनाय जायो। बेजों लोगो लोगोनो गोबां जायगायाव प्रटेस्ट खालामनाय जायो ट्राइबल्सफोरनिफ्राय। थासारिखौ गाज्रियाव थांनाय नुनानै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सेक्सन 144 खौहाय इम्पज खालामनाय जायो। ओमफ्राय 28 एप्रिलावहाय अल ट्राइबल लिडार्स फरम अफ मानिपुरा गावसोरनि प्रटेस्टखौ विथड्र खालामो। नाथाय विथड्र खालामसेयावबो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जे एडिशनेल पुलिस ओमफ्राय रैपिड डिप्लय खालामदों बिसोरखौहाय लाबोफिननाय जायाखै। बेखौ गाज्रि मोननानै आरोबाव प्रटेस्टआ जालांबाय थानो हमो। 3 मे 2023 आवहाय इन्डिजिनियास ट्राइबल स्टुडेन्ट्स इउनियन अफ मानिपुरनि दैदेननायाव मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लायो गासै 10 हिल डिस्ट्रिक्टसफोरावहाय। बे हानजा सुरनायखौहाय ट्राइबल सलिडारिटी मार्च होननाय मुं दोनो। बे हानजा सुरनायावहाय चुराचान्दपुरावहाय 60,000 सुबुंफोरा ज' जायो। बे सानखालिनो गोबां हिंसा जाथाय जायो जेरावहाय 11 सा मानसिफोरा आघात जायो ओमफ्राय आरो 2 मानसिफोरा गुलि नांनानै जिउ खोमानाङो। थासारिया बुहुत गाज्रियाव थांनायखाय सेंट्रेल गभर्नमेन्टआ 4 मे खालिनो एडिशनेल आर्मी, रैपिड एक्शन फोर्स, आसाम राइफल्स ओमफ्राय CRPF मानिपुराव थिनहरबावनाय जायो जाहाथे सिचुएशनखौहाय नर्मालाव लाबोफिननो हायो। लोगो लोगो रायजो सरकारनिफ्रायबो शुट एट साइड अर्डार्स पास खालामनाय जायो। अब्लाबो बे गाज्रि जाथाया नर्मालाव फैयाखै। 5 मेयावहाय आरोबाव 4 मानसिया गावथारजाबावो। दिनै जों नायनोसै बे जाथायखौ मबे इन्सिडेन्टआ ट्रिगार खालामदों। बे जाथायनि आसल ट्रिगारा जाहैबाय 14 एप्रिलावहाय मानिपुर हाइकर्टजों पास खालामजानाय मोनसे अर्डार। मानिपुर हाइकर्टआ 14 एप्रिलाव रायजो सरकारखौ एबा मानिपुर गभर्नमेन्टखौहाय मैथेखौ जायफोरा नन ट्राइबल्स बिसोरखौ ट्राइबल लिस्टआव सोनो थाखाय बिथोन हरदों। बे अर्डारखौ गासै ट्राइबल्सफोरा मोजां मोनाखै आरो बिनि हेंथायैनो गोबां प्रटेस्ट जाबोगासिनो दंमोन। बे प्रटेस्ट जायै जायैनो 3 मेयावहाय गिदिर जाथाय सोमजिलांबाय आरो बे गिदिर जाथायखौनो दिनैसिम कन्ट्रलाव लाबोनो हायाखै। मोनसे फिसा जाथाया ओरैनो गुबुन मोनसे गिदिर जाथाय सोमजिहोनो हाया। मोनसे गिदिर जाथाय सोमजिहोनोब्ला बै फिसा जाथायजों माबा मोनसे गिदिर थांखि एबा हास्थायनाय लोब्बा थानांगौ। फै अब्ला जोङो बेनि गासै बेकग्राउन्डखौहाय स्टाडि खालामनोसै। मानिपुर रायजोआव गोबां जातिफोर थायो आरो बे गासै जातिफोरनि गावबा गावनि हाथियार संगठन दङ। दिनै मानिपुर स्टेटआव टटेल 16 डिस्ट्रिक्ट्स दङ। बेनिनो 10 डिस्ट्रिक्ट्सआ हिल डिस्ट्रिक्ट्स आरो बेयाव खालि ट्राइबेलफोरल' थायो। बेयो प्रोटेक्टेड एरिया, नन ट्राइबेल्सफ्रा बेयाव हाबनो हाया जेरै जोंनि बड'लेण्डआवहाय। दानिया जों बुजिनोसै ट्राइबेल्सफोरा सोर आरो नन ट्राइबेल्सफोरा सोर। ट्राइबेल्सफोरा मानिपुरावहाय नागा जातिनि मानसिफोर आरो कुकी हामार जातिनि मानसिफोर। दानिया नागा जातिफोर होनोब्ला नागायावहाय टटेल 16 साब ट्राइब्स दङ। बिसोर ज' जानानैसो नागा ट्राइब जायो जेरै आव, आंगामि, थांगुल, रंमाइ बेफोरबायदि।
जेरै जोंनि एसामिस बुङोब्ला गासै हारि आसामाव थानाय गासै हारिखौ बुजायो बेफोरबायदि नागायाबो बुजायो। दानिया नन ट्राइबेल्सफोरा सोर? नन ट्राइबेल्सफोरा जाहैबाय मैतेफोर। मोनथिनो गोनां जे मैतेफोरा बांलादेशी एबा हारसाफोर बायदि नङा, बिसोरो मणिपुरनि थागिबि। दानिया जों नायनोसै मणिपुर स्टेटआवहाय जोङो सिगांनो मोनथिखाबाय दे 16 डिस्ट्रिक्ट्सनि गेजेराव 10 डिस्ट्रिक्टआ हिल डिस्ट्रिक्ट्स, बियो प्रोटेक्टेड एरिया। अब्ला 5 डिस्ट्रिक्ट्सल' दं जेरावहाय नन ट्राइबेल्सफोरा थानो हागोन। अब्ला जों नायनोसै पपुलेशना सोरनि बेसेबां। पपुलेशनखौ नायोब्ला जोङो मैतेफोरनिखौ 53% नुनो मोनदों आरो ट्राइबेल्सफोरा खालि 36%ल'। माखासेया फिसा फिसा हारि जेरै बांगाली, नेपाली आरो मुस्लिमफोर। दानिया जों नायनोसै बे हारिफोरा बेसेबां हाखौहाय गावसिनि दखलाव दोननां लादों। जोङो नुनो मोनो जे नागालेण्डआव ट्राइबेल्सफोरा टटेल स्टेटनि 90% हाखौनो दखल खालामनानै लानो हादों। मानो होनोब्ला गासैबो बांसिनानो हाजो ओनसोल आरो बिसोरो प्रोटेक्टेड एरिया। आरो मैते जायफोरा नन ट्राइबेल्स बिसोरो बांसिन पपुलेशन गोनां जातिब्लाबो बिसोरनाव खालि 10% हायाल' दखलाव दङ। नाथाय जेब्ला जोङो पलिटिकल लाइफखौ नायगोन अब्ला जों नुनो मोनगोन जे मणिपुर एसेम्बलियावहाय 60 सिट्स दङ एबा एमएलए फोर दङ। बे 60 एमएलए फोरनि गेजेरावहाय 40 एमएलए फोरानो मैतेनिफ्राय जायो। मैतेफोरनि एसटि डिमान्ड खालामनाया बे हानि जेंनाखौ लानानैनो जाग्रोदों। बेयावबो मोनथिनो गोनां जे गिबियावहाय भारत सरकारा मैतेफोरनो एसटि होनो नागिरबायमोन, नाथाय मैतेफोरा गावसोरनो बेखौहाय ना खालामदों। बिसोर बुंदों जे जोंहा बे जायगायाव सिगांनिफ्रायनो राजा दंखायो, जोङो फरायनाय लेखा फरायावबो साबसिन आरो जोङो माहाजोनसिन, जोङो मालाय ट्राइबेलफोरनि राइट्सखौहाय सेख'नो नाजायाखै होननानै। नाथाय बै समावहाय परिस्थितिया बेलेगमोन। बै समाव मैतेनि पपुलेशनबो एथ' नङामोन, नाथाय दिनैहाय पपुलेशन गोबां जानायखाय बिसोरो एसटिखौ डिमान्ड खालामबाय। बिसोरनि एसटि डिमान्ड खालामनायनि जाहोना गोबां दङ। मोनसेया जाहैबाय बे हानि बिसोरहा खियारिबाय, नाथाय सेकेन्डआव जाहैबाय बिसोरनिब्ला बिराद बांलादेशी ओमफ्राय म्यानमारनि रेफुजिफोरा गावसिनि स्टेटआव हाबनानै दखल खालामबाय। बेखौ होबथानो थाखाय गावसोरबो एसटि बिदों। नाथाय गासै ट्राइबेलफोरा, मणिपुरनि ट्राइबेलफोरा बे मैतेफोरनि एसटि बिनायखौ अपोज खालामो। मानो होनोब्ला मैतेफोरानो माहाजोनसिन, बिसोरो सिकितसिन। जेब्ला बिसोरो एसटि मोनगोन अब्ला बिसोरनि लेन्ड राइट्सआ बिसोरो प्रोटेक्टेड एरियाफोरावबो थाहैनो हागोन। अब्ला ट्राइबेल्सफोरा गावसिनि राइट्सखौहाय खोमानानै लानो हागौ। बेखौ गिनानै गासैबो ट्राइबेल्सफोरानो बे डिमान्डखौ अपोज खालामबोदों। बर्तमानाव जे दावराव मणिपुराव सोलिनानै दङ बियो सिरि जायाखै एबा नर्मालाव फैयाखै। नाथाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय अल पार्टि मिट खालामबाय, ओमफ्राय कुकी लिडार्सफोरजों पलिटिकेल लिडारफोरा थाबैनो लोगो हमगोन होननानै जोङो बिजोङाव मोनथिदों। जों आसा खालामो थाबैनो मणिपुराव सान्थि फैफिनगोन होननानै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।